Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर बयखौबो नैबे आंनि गोदान भिडिअ'आव फरायहरनाय थाबावबाय। स' दिनैनि भिडिअ'आ जाबाय लोगोफोर जोंनि खाथियाव बेयावहाय आंनि लोगोआ आंखौ ओंखाम जानो लिंहरदों आरो ओमफ्राय माने बिस्रा आलासिफोर फैगोन, गोबां आलासि फैगोन, बिमा फैगोन, ओमफ्राय बिब'नि बिखुनजोफोरबो फैगोन, मेरला फैगोन आरो ओमफ्राय बेयावनो आंखौ लिंहरबाय आरो ओमफ्राय एसे खामानिफोरबो मावना हैनोसै होनना सानबाय आरो आङो ओमफ्राय स' बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ नायलांफाबाय थादो। लोगोफोर आं दा थांबाय थानोसै, फैबायदां बयहायनो आरोना खाथियावनो। नै लोगोफोर बेयावनि बिबारा आबौमोननिया जि मोजां मोजां बारदों, नै इयावनियाबो जि मोजां मोजां बारदों, बेयावहायबो नै जा मोजांखानै बेथ' नै वाइटआ लोगोफोर गोथाव मोदोमलायदों लोगोफोर। मा मा संखोथाय मोनफैबाय नै, सिरि सिरि थांगोन दे आं लोगोफोर। लेनि मा खालामदों? मा खालामदों नोङो? मा ओंख्रि संबाय थादों? औ ए नों मा ओंख्रि संदों? आयौ नै मा खालामदों आयालाय? मालाय न'आनो मोजांखा नुदों आइया, पर्दाखौलाय लायबावो। नै लिसिरि ओमफ्राय मा संखो इयाव? गैया ए इयाव जेबो गैया। दा इयाव दै गुदुं जानबाय आरो इयो। आं नायनो दै इयाव मा संदोंथाय इयो। आयौ जि गोथाव नुखाबाय नै। अमा बेदरजों खुमब्राजों? ए दाउ खुमब्रा ए नै अमा इखौबो एवगोननो, जि गोथाव जाखासिगोन दिनै। ना ओमफ्रायो पटल फ्राय नै दिनै ओंख्रिया बिराद गोथाव गोथाव जासिगोनलै मा दायो बायलै गोथावसो नुबाय। दाउजों खुमब्राजों जा मोजां गोदौखादों नै, अराव संबा आराम टेस्टि जाथारो न', बेसेबां गोथाव जायो। मा एरेब होबावगोन न', दैखौ जब होबावगोन। मालाय बिबार गायदों, आंनि बायदि थास' बिबारा बिदिखौ गायबाय। नै फिसा फिसा गायसोदों नै। मा इयो आयै मा आसार बे? ए नारें आसुगुर आसार नै लोगोफोर, बिदि खालामना दोनो। ओरैबो दंबावो नै बिबारा मालाय मोजांसो। दाउस्रि आथिं बिबारा बारसोदों माथो, मा मा बिबार दं नायनां र'। गलाब बिबाराबो बारदों माथो नै, जि मोजां मोजां बारखादों। आयौ बिबाराव नै गाफ्लांसैमोन मालाय, इयाव दाउस्रि आथिं गायसोदों नै फिसा फिसानो। नै बे बिबारा जि मोजां बारखादों। आयौ नै बिबारा जि मोजां माबाखादों, बारजोब्बाय नै। गलाब बिबार थाबा जि साइस नुयोना। आलिबिया जोंहानो आयं सनाया उन्दुदों। मा खालामबावगोन हो? बेखौ मा खालामगोन? सालाद बनायगोननो नै इखौ। नै सालाद बनायनो सामब्राम दिनोसै आं। आंखौ बानायहोनोसैनो लेनिया। माबा टमेट'नि सालाद बानायगोननो नै, ओमफ्रायो बानलु ओमफ्रायो सामब्राम। हाय होनलायदों मालाय हनै आइया। आलासिफ्रा सफैथ'वाखै, आङो आब'मोन सफैबाय होननानै फैग्रोबाय आरोना। बाजाराव थांदोंमोन आङो दसे। आलिबिया दहाय नुदोंदां ए माने बे थालिरा जानदो हा खांबाय नै बेखौ सालाद बनायनोसै। ओमफ्राय इयाव मा एवदों नोङो? ए सबाय बिमा भाजा, लेसेरा भाजा एवगासिनो मालाय। बिराद गोथाव गोथाव संना जाहोहरसिगोन इयो बिब'खौ। मोनबाय लोगोफोर नै गोथाव नुखाबाय। मोनबाय लिसिरि भाजायाबो। पापरबो एवसिगोन इयावहाय, पापर थावा नै दुंबाय थादों।
पापर एवसिगोन पापर नै पापर सावबाय थादों पापरखौबो मोजां सावनो रोंलायलाङासै नै लोगोफोर अमा बेदराबो मोनबाय नै ओंखामखौ खुरजोब्बाय लिसिरि भाजा ना पटल ओरैहाय नै ओरैहाय अमा आलु बर'नि ओंख्रि पापर एलिनि जासिगोन ना दाउ बेदरखौबो एयाव होफैदो इयाव नै दाउ बेदर हायबाय जोंहा आलासिफोरनोलाय न' दि मोदोम मोदोमखौ बासि बिदिखौ बारा होथ'नाङा हनै उसिबाय नै मालाय बिब'नो ओंखाम खुरनाया रेडि खालामसोदों गोलोमजोब्बाय बेस्रा हाबा मावै मावैनो रेडियालाय जाखाबाय नै लोगोफोर जानो लुगैनाङा दे आंल' नङा आरो बिथाङाबो रेडि खालामबाय नै खुमब्रा दाउ अमा आलु लिसिरि भाजा ना पटल पापर साला नै दहाय आं बानायनाया लोगोफोर नै बिराद गोथाव जाखादों गोथाव जायाबाबो दा जासिगोन नै ओंखाम जाबाय आलासिफ्रा बाबा ओमफ्राय ओइयो लेनिनि बिब' ओरै जाबाय नै फेमिलि जमानो जादो देनां नायनो थाथोंसै ने बाबा जादो दे जादो आब' मोजांनो इदिसो जमा जमा आलासि जाखानांगौ दा न' नै लिबु हादों मा मा मैगं मोनजाखो दाउ खुमब्रा नै आरो अमा आरो नै नाबो बिहामजोनि संनाय मोनजाबाय न' नों आलासि जाफैयाबाथ' मोनजानाय नङामोन ना आं नायनोनो फैथारदों जादो होमबालाय ओमफ्रायो दा जाखांनानै गोथाव नंगौना नङा बिहामजोनि संनाया खिथाना होबानो जाबाय ओइ जा इन्टारेस्ट जागासिनो मालाय फेमिलिनो दिनैसो जमा लोगो मोनलायनायनि नै नै लोगोफोर अमा बेदर जानोसै आङो जाबाय थानोसै लोगोफोर बिराद गोथाव जादों जे गोथाव फेमिलि जानाय जमा सोर संनाय नोंसोर सानैया संग्राफोरा बिहामजो सानै संग्राफोरा नै दिनै खिथाखाबाय दां आनै गोथाव थ' गैला नोंहा मामिनो थांबाय नै थांदो मालाबा लोगो मोनगोन हा